हेलौ लोगोफोर, आं दिनै इंलिस ग्रामारनि सायाव एसे सावरायनो नागिरदों, टेन्सनि सायाव जास्ट बेसिक खिनाखौल' सावरायगोन। दा आं नैबेहाय बि भार्ब बा एक्जिलारि भार्ब बा हेल्पिं भार्ब लिरनानै लादों। जोङो ओरैनो बि भार्ब होनना गासै बि भार्बखौ जों 24 होननानै मिथियो। दा बेनो जाबाय नैबेहाय गिबियावनो दङ एम, ओमफ्राय is, are, was, were, have, has, had, do, did, does, shall, should, will, would, can, could, may, might, must, need, dare, used to आरो मा मोनसेया अट टु। बे गासै 24 बि भार्बखौ जोङो मा गोसोआव लाखिनांगोन आरोना, इम्परटेन्ट आरो टेन्सआवथ' नांखागोन जेनेबा। ओमफ्राय नै गाहायाव मोननैसो भार्बनि लिस्ट लिरनानै लादो। जोङो हमनानै ला फार्स्टआव प्रेजेन्ट, प्रेजेन्टखौ जों मा V1 लिरना लानो हायो आरो भार्ब वान हमना ला। ओमफ्राय पास्ट नङा होमबा V2, past participle फर्मनि पास्ट पार्टिसिपोलखौ जों मा V3 ना, ओमफ्राय मा प्रेजेन्ट पार्टिसिपोलखौ मा V4 होननानै लिरनो हायो, जेराव जोङो मा ING दाजाबदेरनांगौ आरो बे प्रेजेन्ट पार्टिसिपोला लास्टना V4आ। दा हमनानै ला नै जोङो जानाय, जानाय होननानै मिथिबा जोङो मा it नङा होमबा, it, इटनि पास्ट फर्मा जाबाय मा एट जायो आरो ATE ate, V2 होननानै बुङो जायखौ। ओमफ्राय V3आ जाबाय मा इटेन ना, ओमफ्राय आरो लास्टनि V4आ जाबाय मा बे फार्स्टनिखौनो मा खालामनो हायो जोङो ING दाजाबनो हायो आरोना। It, इटखौ जुदि ING दाजाबबा बेनो भार्ब फर जाबाय आरो इटिं। ओमफ्राय नै लिरनाय, लिरनाया जाबाय मा राइट, राइटनि सेकेन्ड V2आ जाबाय मा रट नङा होमबा। ओमफ्राय आरो V3 जाबाय मा रिटेन ना, ओमफ्राय न भार्ब फरा जाबाय मा राइटिं, ING दाजाबनांगौ आरो लास्टआव। ओमफ्राय नै खारनाय, खारनाया जाबाय मा रान ना, ओमफ्राय बिनि V2आ जाबाय मा रान, V3आबो मा रान, ओमफ्राय न V4आ जाबाय मा रानिं ना। आरो जों लिरनो हायो हमनानै ला फरायनाय ना, फरायनाय, फरायनायखौ जों मा होनना मिथियो रिड नङा होमबा, रिड, बिनि V2आ मा जागोन रिडआनो जायो, रेड होनना बुङो। ओमफ्राय न V3आबो मा रेड, ओमफ्राय न ING दाजाबानो जाबाय रास ना रिडिं। नै बेबायदि हमनानै ला आरो जोङो मा लोंनाय ना, दैफोर लोंनाय हमनानै ला लोंनाय ना, लोंनायखौ जों मा होनना बुङो ड्रिंक नङा होमबा, DRINK drink, drink माने मा लोंनाय। दा बिनि V2आ जागोन ड्रेंक, DRANK drank नङा होमबा। बेनिफ्राय न नैयाव V3आ जागोन मा द्रां, द्रां, ओमफ्राय न लास्टना मा जागोन V4आ ड्रिंकिं ना, ड्रिंकिं। जायखिजाया भार्बनि लिस्टखौ ग्रामार लेखायाबो दङ, गासैखौबो लिरख'नानै लाबानो जाबाय। ओमफ्राय नै बेहाय आरो मोननैसो लिरबावना लादोंमोन आं, सोरबाफोर नायनो हागोन, आं बराय देखायना होदिनि। दा बे भार्बनि लिस्टआबो इम्परटेन्ट आरोना, जेनेबा जोङो ग्रामाराव बेखौ मखास्थ' थानांगौ आरो। जेरैबायदि नै काम फैनाय नङा होमबा, कामनि V2आ जाबाय मा केम, ओमफ्राय न V3आ मा जायो काम, कामानो जाफिनो, ओमफ्राय न कामिं। दा नै बेफोरनो सोरबा सोरबा मा कनफिउस जायो आरोना, हमना ला नै बाय, बायनिया मा जायो बट नङा होमबा, ओमफ्राय आरो V3आ मा जायो बटआनो जायो ना, नै बेबायदि। ओमफ्राय न आरो लास्टनिया मा V4आ जाबाय मा बायिं ना। ओमफ्राय नै ब्रिंजोंबो बाया एखे बायदि नुयो, इयावनो सोरबा कनफिउस जानो हागौ ना। नैबे नै ब्रिं, ब्रिं माने लाबो, ओमफ्राय नैयाव मा ब्रड, खिन्थु नैयाव मा दङ आर दङ आरोना, ब्रड एखे सेम बटजों ब्रडजों एखे बायदि जायोना। दा बेबायदि मखास्थ' लानायाव सोरबा माने कनफिउस जानो हागौ आरोना, ओंखायनो लिरनानैबो प्रेक्टिस खालामबाय थानांगौ, होमबानिया गोसोआव थायो। दा होमबा नै ब्रिंनि V2आ जाबाय मा ब्रड, ओमफ्राय न V3आ जाबाय मा ब्रडआनो नङा होमबा। ओमफ्राय न लास्टना मा ING दाजाबानो जाबाय आरो। ओमफ्राय सोंनाय नै ना आक्स इडि दाजाबनांगौ। नैयावबो आक्स इडि, ओमफ्राय न आस्किं। दा बेनो बेखिनियानो ना भार्बनि लिस्टआ। मोजाङै गोसोआव लाखिनो जाबाय। दा अब्ला जोङो दा टेन्सनि सायाव सावरायनोसै ना। जोङो ओरैनो टेन्स होननानै मिथियोबा मोनथाम रोखोमनि होननानै मिथियो, नङा होमबा? प्रेजेन्ट टेन्स ना, पास्ट टेन्स, ओमफ्राय मोनसेया मा? फिउचार टेन्स ना। दा बे प्रेजेन्ट टेन्सआनो गासै मोनब्रै रोखोमनि दङ आरो ना। नैबेहाय लिरनानै लादों आं, मोजाङै नायबानो जाबाय। दा नै से नाम्बाराव हमना ला प्रेजेन्ट टेन्स ना। प्रेजेन्ट टेन्सआ गासै मोनब्रै रोखोमनि दङ। नै क नाम्बाराव प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स ना, ओमफ्राय उनाव ख नाम्बाराव present continuous tense, present perfect continuous tense, ओमफ्राय उनाव घ नाम्बाराव मा दङ? प्रेजेन्ट पारफेक्ट, ग नाम्बाराव प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स, ओमफ्राय उनाव लास्ट नाम्बारा मा? प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउवास टेन्स ना। ओमफ्राय नै टु नाम्बाराव पास्ट टेन्स दङ। सेम बे फार्स्ट नानि पास्ट इनडिफिनिट टेन्स जाबाय, ओमफ्राय पास्ट कन्टिनिउवास, ओमफ्राय उनाव पास्ट पारफेक्ट टेन्स, ओमफ्राय उनाव past perfect continuous tense। Future, नङा होमबा? इयुन बिदिन्था होनना बुङो। फिउचार माने future indefinite tense, future continuous tense, future perfect tense, ओमफ्राय मा नैबे दाननाय दे, ओमफ्राय उनाव फिउचार पारफेक्ट कन्टिनिउवास टेन्स, नङा होमबा? दा अब्ला जोङो बेखिनिया टेन्स, बेखिनिखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। जोङो फार्स्टआवनो प्रेजेन्ट टेन्सनि से क नाम्बार बे प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि सायावनो मा सावरायग्रोगोन आरोना।